Hello everyone. बैसागोनि फट'शुटनो सोरबा देलायबाय देलायखाङाखैयानो खासे आंखौ मालाय नै मालाय गेदेर गेदेर गानजोब्बाय इनो नोंखौ दा लागोन दे र' दसथाथ' स्रां स्रां दसेयाव ना बिबारा दिनैसो जोंना मालाय भगबान बेलेग गानसिगोन नै जोंहा स्ल' मसन भिडिअ शुट खालामबाय दं बिनानाव माखाया आंहाबो नै देलायनानै दं जाथ'वाखै आरोना बैसागोनि एसे शुट खालामबाय स्ल' मसन नो मालाय स्ल' मसन दे Here, they here. Here, they here. Yeah. क्या होते हैं इसको? मार है बेटा. Singri. Singri kati ऐसे ना. Oh my god. मैं इसे full screen जा रहे हो क्या मेरे यार इसे पिछा जाना गुब्रा. Kalau mana ya? Hello, kamu semandang. Oh, nungguin lagi start. Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय इन्टारेस्टिं जागोन आलासि फैसिगोन आलासि फैदो जोंहा नै एकदम बेसे समायना समायना नामाबो समायना हा oh my god ओमफ्राय खामानि मावनो दां आलासिफोरखौ खासे मैगं सायबाय दङ खासेया माबा जादों बाङाय मा होनो स्टेनग्राफार केमेराग्राफार स्टेनग्राफार रहा वीडियोग्राफर ओए मेगों सा है मैं तो वो है वीडियोग्राफर है मैं थोड़ी ना मेगों साइने वाला है बुझला दोङो फोन ना सेल्फी दे नाजो सिंग्रि मैखि जायो नोंनि नाया सायखाबाय नाखौबो आलासि सायदो आं सायाखै सिंग्रि गोखैजो जागोन गरम ना दा सान्दुं गोसानि नोंसोर मिथिना मिथिया आरो एकदम बायदि बोरै बोरै जायो सिंग्रि मैखिया नै सायग्राया बिनि नामानो जाहैबाय समायना फुलि नैयाव नाय बिदिनो मोनाबोरायाव मा मा दं दिनै सात बिहुनाव बेखौबो खोथाया सात बिहुनि मैगङानो गैया दा खायाखैनो एबा दाउदै गोजासो दाउदैजो दिंखिया लाबनि दिंखियासो दाउदै एवनांगोन जों हाथाय मैगंखौ बोरै खालामो दा सान्दुं गोसाथार जाबाय जालायला दे बेलासिफोराव खागोन दे ना जाबाय दोनथ'ब्रा माबोरै सायो आं रोङानोबा बिलाइ आंखौ बुख्रिखौ होबाय हारसिं मोदाननाय दाननानै बुख्रिखौ होनदो लोगोसे गैया नामा बैसागोनि देलायना थाङाखैमोन दिनाथ' ब्लगबाबो आंहा देलायनो बानानैथ' बानाया नङाबा ओरै बुख्रा बुख्रि नों थांनानै बानायबा बोरैबा जायोना ओमफ्राय आइयाबो आंखौ दाखालि नुदोंनो भिडिअ दख'ना हमदो भिडिअ बानायो नामा होनदों मोसानो गवामोन गरमाव जानो हांसोरादोंमोन बे दखानाव ओइ मैया जों मेथाइ लानायाव मोनदों खोमालै रेडिमेडखौ आंबो लायबा दं ओंखाम जानो सिगांसो लायबाय ओंखाम जोबनानै नङाबा लायनोबा मोसाग्रा फैदों दामगासिनो दासो खोनादों जोंहा बेसेबां दामगासिनो फैसा जादों खोमा नामा खालामनो
Apa nih nggak? Ini nanti sendiri coba. Masa dengan mama dan teman gitu kan. Tuh mesta nanti mabahai mana? Ibu mẹ mabah. Saya nunggu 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 sama mabayo. Enggak neo. Kirim kan. Siapa kita khazan ni mungkin ni kok. Kirim kan dong lagi lama. Isa no. Isa no hai. Enggak neo lagi tu dulu. Ini video. खार फाहां खार संहां मोनलाय लांबाय लैबाजै बे नोंनि नोंना नावखौ बे नोंनि नोंना नावखौ गेर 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 मुस्रा सानाय आगै सोरखौ नाहरनानै सान्दा